खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ आं ओरैबायदि माने पानिपुरि जानो लुगैदों आरोना। ओमफ्रायथ' दा पानिपुरि लाबोना दोनफैनाय गैया, न'आवहा पेकेट गैया आरोना लाबोना दोनफैनाय। ओमफ्राय दा बिनिखायनो जोङो हासबेन्डजों आंजों पानिपुरि लायनो थांनो नागिरदों आरोना, खाथिनि सकआव, जोंनि रुपहि सकआव। ओमफ्रायो आरो जोंहानि जितु बिहामजो गोदान ना, आं नोंथांमोना ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन, मैया होनाय ब्लगाव जोंहानि आगै गोदानखौ माने आङो जोंनाव लेंहरनो नागिरदों आरोना। फार्स्ट टाइम हाबाथ' जाथ'वाखै होमबाबो लेंहरनोसै आरोना, जिहेतु हाबा जाखागोन, न'निनो मानसि जाखागोन जिहेतु। ओमफ्राय आङो पानिपुरि जानो लेंहरदों आरोना, आंबो जासिगोन बिसोरखौबो जाहोना हरसिगोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ, आरो हिन्जाव गोदानखौ नुलायसिगोन। नोंथांमोना बयबो फसायदों आरोना कमेन्टआव, आं बिराद कमेन्ट मोन्दों, माइसि मोजां, माइसि किउट बयबो बुंहरदों आरोना। बिनि थाखाय थेंक इउ स' माच, जोंहा फंबायनि आगैखौ बयबो पसन्द जानायनि थाखाय आरोना, गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ। ओरैनोबाबो मोगथाङाव बांसिन किउट आरोना, आंना मबाइल क्वालिटिया बांद्राय मोजां जायाखै दाखालि लानाया, बेलेग मबाइलजोंसो लादोंमोन नालाय, ओमफ्राय मोजां नुवाखै आरोना। ओमफ्राय मोगथाङाव किउटसिन आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। दायो जोङो हासबेन्डजों आंजों पानिपुरिखौ लायना फैग्रोनोसै, बिनिफ्राय सावगोन न'आव लाबोनानै, बिनिफ्राय आगैमोनखौबो लेंहरगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला। ओमफ्राय नै दायो लाना फैबाय आरोना पानिपुरि, ओमफ्राय रिफाइन थाव लाबोबाय, ओमफ्राय दा एवनोसै आरोना। ओमफ्राय आरो आंना हासबेन्डआ बिसोरखौ लायनो थांदों आरोना, फंबाय, ओमफ्राय फंबायनि हिन्जाव जागोनखौ, ओमफ्राय लायनो थांदों आरोना। ओमफ्राय दा आङो सावनानै दोनग्रोनोसै बिसोर फैसान्दि। गोबाव मोनो लाइटखौ लायबासो मोजां, रिं लाइटखौनो माबानो रोङा जाबायानो नांगौ गाज्रिखौनो सेबनोसै दे, जोङो खालि सेबनाय बायदि। नानि लाइटखौ मोजाङै लाना हो। जि बोरैबा जाना दं टेबुला, आयौ लाजिजोब्बाय आङो, मानो होनबा साफा खालामनो हायाखैना आङो, एकदम टनसिल जानानै। फैनोबा होनबा फैयालै इयो, डाइरेक्ट लेंहराबा। पानिपुरि एवगासिनो, ओमफ्राय मोनफैजोब्बाय आंहा आलासिफोरा, बिखिजा आगैया केमेराखौ हमना होगासिनो, हनै सासेया लाइटआ जाबायानो नै, सावखांबायानो आङो नै, जाबानो जासिगोन। लाल साहाबो जाबाय। बिराद गोबावनि उनावसो एवलायबाय दिनै, नङाबा गेजेर गेजेर जाबाय थानाय जायोमोन। ओमफ्राय नै जोंहाना आलासिफोरा मोनफैबाय, ओमफ्राय बिथिंजा लाल साहा, ओमफ्राय ओंखामबो जालांखानो होबाय। बैथिंजा हासबेन्डआ दाउ सावनो नागिरदों, इयावनो सावगोन नामा गेसावनो? सावबाय था नोङो, जों साहा लोंग्रोनोसै। नै सोरबा सोरबा नायनो नागिरबावदोंमोन जोंहानि हिन्जाव गोदानखौ नैलायनो। दिनैसो फैदों जोंहानाव, फार्स्ट टाइम, लेंहराखैमोन आङो। देनां फैबाय थाखागोन ना हाबा जाबा। नेहाया ओमफ्राय माबाया दाउ गोदागासिनो नै लोगोफोर। माबाजों ना जारि संगोन नामा? जारिजों फुदुंगोन नो दाउखौ। बेदरा गोदाखांबाय नै, इयो थालिरजों आलु दान गोदाखांबाय, लकेल दाउ, बांद्राय गेदेरबो नङा। ओमफ्राय नै हरावहा ओंखाम जाफुबाय थानायावनो ओरैबायदि अखा हाबाय, अखायानो हागायाखै माने, ओरैबायदि। बिसोरबो आगैमोना जोंहानिफ्राय एसे गोबावजोंसो थांनांदों आरोना, ओंखाम जाखांना दसे गोबाव जिरायनानैसो, मानो होनबा अखायानो हागायाखै। ओमफ्राय आङो जेबो जोंनि जिथु रायलायनाय बेखौ होनो हादिया आरोना, मानो होनना बुङोब्ला इमान दावराव, थिंनि सोदोब, आरो जि दावरावखामोन आरोना, लाइनबो गैयामोन, एकदमबारे चार्जार लाइट माबानानैसो ओंखामखौ जानो गोनां जादों। एसे
खस्थ'आनो जादों आरोना हराव लाइन थांनायजों अखा हानायजों ओमफ्राय बिदिनो जाखांना दसे गोबाव जिरायनासो बिसोरो थांनो मोन्दों आरोना जोंहानिफ्राय दिनै हरावथ' आं भिडिअखौ फोजोबनो हायासै मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि अखा हाबाय आयु ओंखाम जाफुबाय थानायावनो ओरैबायदि अखा हाना होबाय ओमफ्राय अखा हानानै आं भिडिअखौनो मोजाङै लानो मोनासै आरोना जेबो जोंनि रायलायनायफोरखौबो जेबो होनो मोनासै ओमफ्रायो ओंखाम आरि जाहोखांनानै बिसोरखौ गासिबखौबो दोनहैबाय आरोना हासबेन्डजों आंजों ओमफ्राय आङो भिडिअखौ नै दा सोरांनानै दासो माने लाफिननो मोनबाय आरोना आरो मोनसे खोथा आंनाव सोंनाया एसे सानथाम सानब्रैयानो जाबाय आरोना खिन्थु आङो बेनि एन्सारखौ होनो हायाखैमोन ओमफ्राय दा आङो होनोसै माने सासेल' नङा सानै साथामसो खालामदों आरोना सासेयाथ' रागो जोंनानैनो बुंदों आरोना कमेन्टआव जेबो सोंबाबो रिप्लाइ खालामा इमान माबा होनना माने बिदि रागा जोंनाय टाइपनि आरोना कमेन्टआ ओमफ्राय आरो सासेया बुंदों नोंसोरनाथ' चेनेला बिदि बिदि जाबाय एसेबाबो नोंसोरो नलेज मोनबाय ओमफ्राय ब्लगजों ओमफ्राय कभार भिडिअजों माने कभार डेन्सजों ब्लगजों एखेलेगे होजायोना होजाया आरोना मोनसे चेनेलावनो बिदि सोंदों आरोना बे आगैसो जागोन ना आब'सो जागोनथाय आङो जायखिजाया हिन्जाव मानसि आरोना प्रफाइला हिन्जाव मानसिनि दङ ओमफ्राय बावबाय आं चेनेलनि नामखौ खिन्थु बेखिनिखौ गोसोआव दङ आरोना आङो प्रफाइला हिन्जाव मानसिनि ओमफ्राय आंखौ आगैयानो होनदोंमोनदां ओमफ्राय बे सोंदों आरो आंनाव दाखालि बावैनिनो बे सोंथिया खिन्थु आं दिनैसो ब्लगाव होनो मोनबाय आरो आंखौ गाज्रि मोननो नाङा आङो दिनैसो होनाय जाबाय आरोना बिनि एन्सारखौ आंबोथ' गासिबखौबो मिथिजोबा मानो होनना बुङोब्ला नाय मानसिया सिखायनांगौ बुहुत थायो आरोना लाइफआव ओमफ्राय दा जेनेबा आंखौबो 30K साबसक्राइब थानायखाय गासिबो खोथाखौनो इउटुबनि बिखय मिथिजोबगोन होनना साननो नाङा आरोना जाखिनि आं मिथिगौ आं बेखौ नोंथांमोननो जेब्लायबो खोन्थानो नाजागोन बा नोंथांमोन बुजियैखौ आंनाव सोंहरनायखौ आं मिथिनायखिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थानो थाखाय नाजागोन आरोना ओमफ्राय दा आंनि एन्सारा बेनो बिथाङा सोंहरदोंमोन आंनाव कभार डेन्सजों ब्लग भिडिअजों बिदि होजायोना होजाया होनना सोंदों आरोना आंनाव ओमफ्राय आंनि साननायावथ' होजायो आं माने नायदोंमोन आरोना भिडिअआवहा इउटुबावहा नायदोंमोन आं होजायोना होजाया होननानै माने गोबांखौनो होनाय नुदों आङो ब्लगबो होयो कभार डेन्सबो होयो आरोना ओमफ्राय आंनि एन्सारा बेनो होनो हागोन आरोना ओमफ्राय आरो गुबुनावबो सोंनाय नायनो हागोन आरोना खिन्थु आंनि मिथिनाय बायदियाव आङो खोन्थाबाय आरोना आं एसे नायदोंमोन नालाय इउटुबाव ओमफ्राय होयो आरोना सोरबा सोरबा जोंनि बर'आवबो दङ होयो सोरबा सोरबा ब्लगबो होयो कभार भिडिअबो होयो आरोना स' नोंथाङा होनो हागोन आरोना बेनो नोंथांनि सोंथिनि फिननाया आरो सासेया जाहैबाय आंखौ बिराद रागा जोंदों आरोना माबा मोनसे कुइसन सोंबाबो खोन्थाहरा होननानै ओमफ्राय माने गासिबो खोथाखौ मिथिजोबा आरोना ओंखायनो आङो गासिबखौबो माने इउटुबनि बिखय एन्सार होजोबनो हाया आरोना ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा गोबाङानो जेनेबा फिसा जेनेबा गोदान चेनेल खुलिनायफोरा नायो आं मिथिगौ बिथांमोना नायो कमेन्ट खालामनायावनो गम मोनोना कमेन्ट खालामनायावनो मिथियो ओमफ्राय माने चेनेल दङ होननानै कमेन्ट खालामनायावनो मिथियो आरोना ओमफ्राय जाय बिथांमोना माने इउटुबनि बिखय मिथिनो लुगैयो बिथांमोना हिन्दीयाव चेनेल दङ आरोना जोंबो बिसोरनिखौसो नायनानै खायसे माखासे माबाफोरखौ खालामना लायो नालाय जोंबो रोंजोबस्लाबा मानसिया बुहुत सिखायनांगौ थायो आरोना लाइफआव ओमफ्राय दा जोंबो सिखायगासिनोसो आरो जाखिनि मिथियो आं नोंथांमोननो फोरमायखायो ओमफ्राय हिन्दीनिखौ नोंथांमोना मनज डेखौ नायनो हागोन आरोना आं बेखौ फल' खालामो नायो आङो बिनिखौ ओमफ्राय आरो बिदिनो गोबां दङ सार्च खालामबानो मोनगोन आरोना इउटुबाव खिन्थु आङो भिडिअ होबानो नायो आरोना मनज डे होननाय मोनसे चेनेल दङ सार्च खालामबानो मोनखागोन आरोना स' नोंथांमोना माबा मोनसे मिथिनो लुगैदोंबा माबा मोनसे चेनेलाव मायबा प्रब्लेम जाजानो गिनाय मानाय डाउटफोर थायोबा माने बिनि चेनेलाव चेक खालामना नायहैबानो गासिबखौबो मोनजोबगोन आरोना इउटुबनिल' भिडिअ होयो बियो मनज डे स' बेखिनियानो आइ होप नोंथांमोना नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ जायफोरा सोंदोंमोन बिसोरो मोनबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो आंना केमेराया माने एसे बेलेग टाइपनि जाबाय थायो आरोना क्वालिटिया मानो होनना बुङोब्ला मालाबा आंनि मबाइलजों बानायो मालाबा आंनि हासबेन्डनिजों बानायो मालाबा सोरबा गुबुननिजों बानायो ओंखायनो माने केमेरा क्वालिटिया माब्लाबा बोरैबा जायो नै दाबो आंनिया बारा मोजां जायाखै आरोना क्वालिटिया थेवबाबो नोंथांमोना नायसाबदो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय बाय बयनिसिमबो